तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोन बयखौबो बे आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय आरो फिन खेबसेयाव बरायनाय थाबावबाय आंनि गोसो गोथारै बयखौबो बरायनाय थाबावबाय तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै स्किप खालामालासे नायलांबाय था माने दाननाङा आरोना नोंथांमोना अननानै बे जागायनायनिफ्राय लास्टसिम नोंथांमोना नायलांबाय था आरो सापर्ट खालाम माने आं गोदो उन्दै गोरलैयाव थांदोंमोन आरोना माने नैबे धुब्रि मेलायावहाय ओमफ्राय आङो दा देरनानै माने बहुत गोबाव जाबाय थाङैया माने दा थांगासिनो नोंथांमोना माबायदि जागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय आंबो मिथिया दिनै भिडिअआव माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबासो नुगोन तो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर लेट्स गो फाइनाली जों दा नै ब्रेक डान्स गाखोनो नै टिकेट लाबाय नै गाखोसिगोन नायदो एक्सपिरियेन्स लानो एसे आं हाया आरोना लाबालाय 80 रुपिस लाबायब्रा नै बेखौ देखायदो नै सासेयाव 80 लाबाय 80 160 सानैजों जों दा बेयाव गाखोनो थांगासिनो लाइनानो डेन्जार गोलाव जों हाबनो नै लाइनाव थाबाय आरोना जों बे लाइनाव थाहैखाजोब्बायनो जों हेल' गाइस सोरबा भिडिअ जागोन उनथिंजाय नै जोंना फंबाय एमबि ब्लगा गावबो गाखोनो रेडि जाबाय फाइनाली जों दा ब्रेक डान्सखौ गाखोजेनसै आरोना आदाया नैबे आदाजों फैबाय आरोना फाइनाली जोङो आदाजों आंजों नै ब्रेक डान्सखौहाय जों गाखोनायबाय
माबायदि एक्सपिरियेन्स मोनो नोंथांमोननि सिगाङावहाय आङो खोन्थागोन आरोना आं गाखोफेराखै फार्स्ट टाइम नैलाय नै आदाजोंहाय आं माने गाखोनो रिकुवेस्ट बानायबाय थानायखाय आं गाखोनो नागिरबाय नायनि फंबाया जोंना एमबि ब्लकआ गाखोनो गोसो जाथारामोन जबरदस्ति दिनैनि दिनाव आरोहाय दायो जों दुब्रि मेलायावबो जबरदस्ति गाखोगोन आरो हायोबा बैखौबो गाखोबावगोनसो बेखौ ओरैहाय नुहुरगासिनो बेखौबो गाखोनो गियान गैया नाथाय बेखौबो सेस्था खालायगोन आरो जाबाय ने फाइनालि बरिया मोजां मोनना मोजां एसे मोजां गासिबो फैना गाखोफैनो बरिया माथो मोजांब्रा आयौ मोजांलै नै मोजां बरिया नै नायग्राफ्रा नै गाखोग्राफ्रा नै सफैबाय आयौ very nice oh Boria Naide Malaya Naide guys couple Mana mo yan, bra? Mudah, banyak suara pada gila. Enjoy. Mudah, ekdom mudah. Nice. Siapa menakai? Nonton apa kaku menakai guys semua. Siapa kalau saya aku? Apa punya? Kau bawa sinang naik, kau. Apa punya kau bawa sinang naik ini? Hey. Boria. बेफोरसो मेला दा अभी खाएंगे को छोड़ दी boleh kamu guys. Kita udah menjaga itu. Oh अच्छा मैं अभी मेला से निकला अभी घर जाऊंगा मैं अच्छा सैटरडे संडे ना फाइनली जोङो दा माने रेस्टुरेन्टाव दंफैयो आरोना बे आदानि अननायावहाय आङो दा माने दुब्रियावहाय मेलाबो बेरायबाय आदाया बहुद आंखौ मोनबाय आरो दा आदाया मा जाहोदों होननानै आं बेखायनो थांगासिनो नैलायनाय
बेयाव दङ नै चिकेन बिरियानि ना chicken चिकेन बिरियानि नै ओमफ्राय जोङो दा सानैजों जानोसै माने हराबो थौबाय आरो ना ओमफ्राय जों बेरायबायनो मोजां बेरायबाय इन्जय खालामबाय जोङो माने बांद्राय रायलायनो हायाखिसै माने मानसि बहुत भिरमोन ना बेनिखायनो थ' नोंथांमोना जेखि जाया मानो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो ना नोंथांमोनखौहाय आरो बिदिनो अराय सम सापर्ट खालामबाय थागोन होनना आङो आसा खालामबाय माने बे माबायाव रेस्टुरेन्टाव फुरा मिउजिक दामगासिनोमोन आरो ना माने कपिराइट हाबगोन ना बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ आं नयसआवहाय सोना होदों आरो ना नयसआव सोबा बे बाहेरानि मिउजिक दामनाया रिमुभ जायो आरो ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माने आंनि भिडिअखौ हाजासे सापर्ट खालामबाय था ओमफ्राय नै जानोसै जों नै आदाजों आंजोंहाय नैलाय नै माने जों हानानै लाखाजोब्बाय नोंथांमोना जों जानायखौल' नायलांबाय थादो जोङो नायदो फैबाय आरो ना ओंखामबो जालांनोसै हरनि आखाइजों अरसै आखाइजों जाजायो जेबो नङा दा जागोन Restoran bisa apa ini? Siapa yang ingin makan? Apa lebih ramai lah restoran makan? Yang tinggi lah. Ada mas? Pun mas sama? Ada yang bagi ya baik. Ada juga. थ' फाइनालि जों दा जाखांजोब्बाय आरो ना नै गोजौआव नायनो हागोन नै नोंथांमोना आइ लाभ धुब्रि ओमफ्राय नै मा दं नै जाखांजोब्बाय नै फाइनालि जों दा न'आव थांसै आरो ना ओंखारबोबाय ना फैनो नै जाखांबाय नै मा मोनो ओमफ्राय गोजौआव मा दं नाहरदों नोंथांमोना बै खनायाव नै जोंखौ नाहरगासिनो जोंखौ नायगासिनो खनायावहाय ओंखारलांबाय जों नै फार्स्ट फ्ल'रावहाय A17 केफ नै सिसि दं खाथियाव ओमफ्राय नै लामाया खाथियावनो थ' फाइनालि ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना नोंथांमोना नायनानै इन्जय मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होसिदो जाहाथे आंबो नोंथांमोननि बे कमेन्ट सापर्टनि गेजेरजों आंबो जस खालामनानै भिडिअ लाबोनो हानाय बायदि थ' फाइनालि मा होनो गाइसमोन दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय उनफोराव लोगो मोनबावसिगोन जुदि गोथाङै थायोब्ला आरोना बाय बाय